Maba taso bichuri beri mending mai. Moजां जादों. Nङा एक्ट्रिसानो हरखानाय. थेवबाबो नोंहा संनाय गोथावसिन जादों. बेलेग जादों. बा मोनथाम गाहाम जाखागोन नामा? हो? गाबलायाव दैयाव थैना जादो जानो. जाना जानो? माबाना हो. लै लगासिनो दि सामसो. नाफाम मोनामनाय मानसियाबो. आं मोनामदों नामा? जानला मोनला हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय आंनि अफिसजों नोंथांमोनखौ स्रायनो बरायलायबाय ओमफ्राय अफिसाव मा खालामो मिथिखायो नोंथांमोना आंनि डिउटियानो जाबाय संनाय खावनाय बेखौ होनो सेलारि गैयि संनाय खावनाय माने दरमा गैया आरो जोङो हिनजाव मानसिया दरमा मोनाबाबो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनांगौ बेनो जाबाय आइजोफोरनि मावनांगौ हाबा बिथिंजाय संगासिनो आङो बे जादों थास' बिथुरि आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव आङो नाफाम होगोन जोंहा आब'आ नाफाम एसे हरफादो आंनो नै आंखौ जाथो होननानै नाफाम एसे हरदो ओमफ्राय नाफामखौनो दा थास' बिथुरिजों संनो नागिरदो थास' बिथुरिखौबो खाना हरफादो जोंहा आब'आ दा बेखौनो संनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मा ओंख्रि संदो मा मादोलै लगासिनो दि सामसो हो माइलै इ नामा मोदोमजोब्बायलै थास' बिथुरि गोसोम नाफाम मोनामनाय मानसियाबो आं मोनामदों नामा? जानला मोनला कट जागोन ना दिनै येट उदैया बुंजोबसिगोनलै इयो दिनैबा नामा? मेलेमा मोनलाय दे आंखौ हरबो थाना होआ आरो न'आव बन्द'फोरानि दे नै दायो लोगोफोर बिथिंजाय थास' बिथुरिजों नाफामा मोनबायानो आंना ओमफ्राय ना इखिजा ओंखाम जानबाय मोनां जाबायानो नै गोदौगासिनो ओमफ्राय ना इखिजा गेसाव संगोन सयाबिनखौबो गोबांथार सोमफ्रांबाय आङो दा हराव जानो दोननांसिगोन खावसे ओमफ्राय ना नै बेवहाय दङ तिता केरेला जोंनिथिं तिता केरेला होनो ओमफ्राय ना इखौनो एवनोसै आइया जाया नालाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ एवनोसै आङो इयाव दा हरनोसै सयाबिन फ्राय बाथोन जाबाबो गोथावथार जायो ना बायदि ना गेदेर बायदि जा सयाबिनखौ एवगासिनो आङो ओंखामाबो दाबो मोनला ओमफ्राय आङो दसे गांगा थफाखौ नायना फैनि खामानि मावगासिनो आरो गुमै दैदो कालार फोननायनि खामानियानो दाबो जोबाखै जि खस्थ' मोनबायलै आं लोगोफोर हारसिंनो संनानै जाहोबाय थानांगौ इसोरखौ नै जोंहाना लांख्रां फांख्रां बिसना माखाया इदियालाय सिलाय जानानै दं आरो दरजा फांथे बावलायदोसो सल' दामलायनानै देनजारलै सिरिस मारिगासिनो आरो बिराद बिसालथि खानायबो एकदमबारे मोजां मोनो रोंलाबोलाय yummy जायांदो ओंखामाबो मा नै दैयाव गाबलायाव दैयाव थैना जादो जानो जानो माबाना हो जागोन दे जाथारनांगोन फिसाबाबो गाराहाय बेरदो थां माबाय दानै जाहैनोबालाय माबानानैसो सावनानैसै सावनानै आरामसे होनानै एवना जाबानो जाबाय बाबुदो आंबो जानो हागोन ना आंथ' मोनजाया गांगा थफादो आंबो जानो हागोन गिदिर आधा फुवासो जागोन साव गोरलैबाबो गारा आरोना एसे खस्थ' फेदेरनाय जानांगोन ना ओंखायनो गोरलै सोरलै सावना होबाय आइया ओमफ्राय नै एवबाय आं जाजासिगोन कमप्लिट नै चिकेन लेग पिस खालामलायदो नै चिकेन लेग पिस
막 하워워래 비에트 텐터 나마 다 보그란 바디 나좀나 포크리 나좀나 텐터 나베디 해? 예 보고봐 니디바 마브리 남은 자는 능래 남은 자는 나 보그란 좀 내베디 좀 두사 라티 소라베디 한번 봐야 다 수드라고요. 이네 जों खामानि मावनानै सफुला फुलसि ओमफ्राय ओंखामखौ नों थाब जाहोआबानो दुता जानोसै टाइमा इनोनि ए भगवान दाबो ओंखाम मोनजाया हुरदु ओंखाम खुरदो खावना मेङोना ओंखाम खुरदोलै बै स्लिंना दै ए बोस्लिंना आरो नमाल डिसकास खुबैनाय बायदि गारगोन माले आं मैयानि दुखुआनो जोबाखै मानि दुखु मैया मा जानाय मानि दुखुमोन खानाव जादो बाला लासिंसिंथार जिबनाव इदि लासिंसिं मोनाखैमोन मानो हिनजाव मानसिफोरा मानो निजानाव गैया नामा जायदोबो होखारजानाय मोदियानो फैजोब्बाय आं माने मोदियानो फैजोब्बाय निजिनि हौवानि न'आसो न' जायोनो बिराद गोबायबाबो गिजिबाबो बिराद दुखुलै बियावसो रंजादों Oke, enggak kuda babar. Ini akhiran mastile. Dismay. Baile. Menam tu balang dengar. Bah, kau kenapa menam malah kesing menam tu nih. Lasting tinggal itu ini. Enggak kuda babar. Masti ya. Tapi tak nih kau nalap tu nama windu bah. Iya angem. Bah. Di semnan tu demen. Yo tu deh. Basunan nih. Bayar lam ngap tu. Begini kelihatan apa? Mansli lebih Betul. Nih. Malah termasli. Zane Aku yang kau beli. Warna biru sama ya. Enggak kurna apa? Digumin ini. Salah tu kali. Kamu mau nanya ini kasnya? Dah, aja ini apa? Dia besar aja. Dah. Mawar. Kurda. Gue malah sih kata mana video mana yang cikan deh. Napam deh. Maba tasu bituri beri mending gue. Benar deh. Dengan aktrisan orang kan? Coba dengan soalnya itu sih deh. Beli jeda. Neng beri mending kan kata apa? Aku tuh deh. Migunan mati kesah, ha? Tulap sudah. Sure. Hasil mau naja bagun neng. Sure. Una kanan ni. Migunan drobla langsung. Gue mina kaman mana besar mama besar lah. Gue ini drobla kanan ni. Muslim nama. Jaleh. Sasi. Besar sasi besar drobla gue. Angin muya bazar ni bibar labdemen ube. Yes, sure. Dah kali Mongol baraun labdemen angin gangga tu pakai gainu apa gaya ke semacam bibar. Nih, bapang ni labde angin tab gaina aku ye. Mat gai bain dia nenglai. Hah? Iman bayi dia. Lo try jumlah sih neng bibar ke mantap gak ke? 50 taka lo lada 50 taka. Tanah sih, tanah yang tenaman beda. Samsia. Bagaimana lo try apa? Nengah, dari kayak gorom de lo try de. Bawa medam kenal lagi kamsanya nih. Hasilnya kelihatan song. Wah, kan cici kamu lah tu nih. Oke, menjadi apa? Hah? Kan cici lah ada nih, boh. Seng tu dia kan ni. Neng ni bang, silam ni tapi bang. Sepikas, macam. Thì khi nào hổ của ấy? Dừng vào bằng Dừng Selosti jahat nene. Heish. Labar. Labar. Wait. Nah. Labar. Ba, mình thăm cam giặc hả? Hả?
मोनसेल'बो थोद माबार इखौबा पायखानानि दै बानायना लाबोदों ना मादो बानायना लाबोदों आरोबा पायखानानियानो जानाङा नोङो गोमो गोमोलायनो लाबा नोङो बायाखैमोन गुमैसो बायदोंमोन गोमो गोमो सोंखारजों माबायनो जाया Jalan. मेलगिया Bye bye. tuh माइरंखौ लायबा संखा होनो नागिरदोंमोन नै माइरंआ लायनाया बरफ जानि नै deh जाखो